कामसिनी काम खाई के बड़ सन्तुष्ट गया तेल खाई विशेष के जिन्हें चिकन चाकरी दो बड़े कष्ट होते कलार खंदी नहीं वेस्ट डी खंदी टमाटो खंदी बड़े कष्ट होते जेको छात्री पुलिस हो जेको होते काम से खाई काम पाया तो फिर नहीं बॉस हो नहीं ऑफिसर हो तेल कोल हो आंशिव बोलने खातो चीनी बड़ा कांगे ऑफिसर कॉर्पोरेट में या आईएएस ऑफिसर करी सेक्रेटरी करी डायरेक्टर करी 13 लाख जनगोष्ठी से थाने सेक्रेटरी है जिनका चीनी महाकोरोना कौन चीनी बड़ा कम चीनी बड़ा करी नंगे di Meghalaya Nagaland Mizoram तो आईसी कोटो सेक्रेटरी प्रिंसिपल सेक्रेटरी उसang थांगाबो मणिपुराव थाने बसतो प्रिंसिपल सेक्रेटरी तो उठाय बारामो दिनो फायखांखा आना रिसिभ खायसे बरक करी जों बदा हातो नोंथांनि मणिपुर नागालेण्ड मेघालया बोरै मारां अफिसार कोटो बोरै बरक चिनो फायखौ उल्टा अबरन वान सुबुया खादावो तखन जों बुजिया ताबो जों फाइलिका आइटेम बिजि सरकार 22 मास 2 बोसोरसिम गोदै दं 2 बोसोर गायखौ चिमरो बुया अनएम्प्लॉयड में बेसिबा बचिने बरो बुझे के सालायका बीजेपी कुन खायमेया आइकेपि कुन खायमेया हाय खायमेया जों बाहा खायना जों स्वयं सम्पूर्ण मैया जों सेल्फ साफिसियेंट मैया इवेन दिनै अफिसार आंनि बरफ गोदै आंनि निजेनि बरफ दङ नांगौ आंनि निजे बरफ आंनि नखनि बरफ आंनि जातिनि हामनाय बरफ दङ नांगौ ओंखायसो नों गाम बाफोरखौ सामोखै नों मन्दिर दांखैना नि सांग बांग जतन बुयन सेजा आं खोथियाखौ सावो दाखौ बुकरो नि डाइरेक्टर सेक्रेटारि प्रिन्सिपल सेक्रेटारि जतन बुयन सेंगा नों हामजाङै नों बाखाबाय हामजां नाङोब्ले नों बुखबाय हामजांना रोङियाब्ले बबा मालायखौ मन्दिराव मा सात होनाय जा किन्तु बाखाव बाखाव होनबाबो अबरना चिन्तिना जों दुर्भाग्य होनो बागै चिन कर्मचारियाव इभेन जों मन्दिराव जोंबो इच्छा मथे जों सांबाथाय अनेक चिन घाटि दङ चिन जों परिस्थितियाव जों दङ जों दमासि कनि मन्त्रि मात्र अरुण बागै चिन कर्मचारियाव अनेक खस्थ दं आं अनेक बार सागासिनो चिन सावकारा मन्दिराव सागा चिनि कमा पोस्ट ग्रेजुएट दङ चिनि सुप्रीम कोर्ट केस चलाय दङ कुनु खायनिया सरकार गभर्नमेंट स्टेट गभर्नमेंट अचलङै दङ अफिसार गोरै पोस्ट फिलाप खायनिया प्रमोशन रेनाया जों बोसोर अबहाय जों नुदों जेखुनु राज्य चालनो हाथाय 4टा जिनिस दंसिन आरो गाजेखे एजुकेटिव आबाद निरावलाय एमप्लय दं एजुकेटिव थायो अफिसार लेजिस्लेचार जेखुनु लेजिस्लेचार नाम लेजिस्लेटिव तेगे जुडिशियल होनो कोर्ट तेगे मीडिया
ও চারটা element बाइसे जेखौ सरकार क्लास दं जोंखौ लेजिस्लेचार दिनै एसेम्बलि दं दिनै एजुकेटिव खायनाय साव एजुकेट खायनायखौ अफिसार गथ' गथ' सानखायनाय जोंहा तांबा ते गाहाम है बेखायनो जुडिशियेल कोर्ट दंख जुनै इन्टारफेयर खायनाय ते media অনেক কিছু খাই মানে তিনি মিডিয়া করে অজান जों बाजायदों टाउननि एमप्लय दं सियाखौनो बे सिखौ